Toniskakौ बे होननो नागिरदों डक्टरा दायो ना सोबनो रोङा तनिस्का अखा सिजानानै गगा मोनजोब्बायलै लोगोफोर माथोआनो सेन जाजोब्बाय ओमफ्राय दा हाम्फैया एसे देलायहैलायनो मिस्कुल फुनो ओंखारलायदों हारसिंनो फुनानै लानो हायो पार्लाराव थांलाय नांथारगौलै बेना दा जों टाउनाव थांनो नागिरदों माजबादाव तनिस्काबो थांगोन नै ओंखारगासिनो तनिस्काया सेन्देल गानदों देलायखांबाय ने अबाव थांगोन मामा हा खानाय खारबलायथारदों माथो अबाव थांगोन अबाव थांगोन होबा बाय बाय तनिस्का बाय बाय हौवा थांसैया थादो दे बैयाव थांगोन आंहा बुम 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 बे होननायजों थादो बाय बाय तनिस्का बाय बाय बानायबाय आं तनिस्काखौ बिफाया लानायनि दाय जादों नै बोराबदों दे बामनोसै होनबालाय दे गोसो थोनाय जानांगौना देनां बाम जामारबायथ' गोसो थोनाय जानांगौना दे मोखां नायलायदो ना तनिस्का दे सासे आइ लाजिदोंसो तनिस्कायाबो मायाव फुजाबायानो ट्रेडिं होनो नामा ट्रेन्डिं मा खोमायाव सना गानलायलायलै बेलाय sama sama video kan kalian dengar dan होद मा सना गानलाय गिज्राथाव माथांलाय ayo di mana video kan ट्रेनाव फैसा लाग्राबासो बिदि गानो सेंग्रा मानसिया बिदि खोमायाव सना गानलायबालाय जालालै बे आमेरिकान लायबावसो नामा ini mamanya ini misal sudah nunggu dilegan दानबाय माजों दाननांगौ सिखाजों ना रुवाजों sama video खालामनोसै हा आंलाय भिडिअ खालामनो हागोन ना नोंखौलाय हादाया हादाय बुदना वाखै हादाय बुवाखै नामा नोंखौलाय 4 लाखनि हाथाय बियो सादा जानानै बादामालि खाजोब्बाय हादाया 4 लाखनि हाथाय बियो डुप्लिकेट लागायनायसो डुप्लिकेटसो ना जों दा माजबाद टाउनाव मोनफैबाय बेनिफ्राय तनिस्का बिमाया मिस्कुल फुजागासिनो तनिस्काखौ डाक्टारनाव लांनांगौ दा हस्पिटालाव थांगोन जों ने बे होनगोन तनिस्काखौ दाखालि आइथिं होननाया नोङो दाखालि गालिनानै गोलैदों तनिस्काया बेखौनो बिजि थुबाय दा एक्सरे खालामनांगौ अरां हस्पिटाल मोनफैबाय दा आहाबो गगायाव डेट जाला दे सिंथिं हाबलांसै जों डक्टरफोर दंनाय आरो दाख्लै खालामखांबायमोन होनबाबो ओमफ्राय जानजिनिखौल' नायनो रोंदों आरो ओमफ्राय हान्थुआव दुखु मोन्दों मादों हान्थुआव खालामनो माबानो नायनो रोङासै तनिस्काखौ बे होननो नागिरदों डक्टरा दायो ना सोबनो रोङा तनिस्का ना इदि होनदों हा इदि होनदों हट आंनि सिबियो हट आं सोबनो हट हट मा बायबाय बेलाय मा बायबाय नै फुला आरामथार नै बिबारा मोजां बारथारदों अन्थाइखौ मोजां साजायथारदों नै एक्सट्रा खालामखांबाय ओमफ्राय दायो डक्टरनाव खोन्थाहैबावनोसै मा होनो डक्टरा तनिस्का गाबलायलायबावो दे फैद बुजिथारबाय आंथ' बामखाला नोंखौ खि बरहा जाबाय नोङो
गग' धनिसकाना गग' बिरलांबाय मालाय फारौ आथिं जि गोलाव गोलाव फोननांगौ आं थाबायखौनो हाया जालुखौ ख्रेब बोरै हिनजाव मोनखो आङो देरजानो खाफालाव गैयाना खांख्रियाव खाफालाव दङबा ना गोरानाबो बिदै दैयो होनोमोन ना बोरै होनोमोनलाय दायो डक्टरानो मालाय ओंखाम जाफैदोंमोन ओमफ्राय गावहा ओमफ्राय नेनो हाला होननानै न'आवनो फैस्राबाय रुमाव आरो फैलायलायथारबाय आरोना